बिथाङानो जाबाय सिफुं दामगिरि बिजुलि ब्रह्म। आं बिजुलि ब्रह्म नोंथांखौ आंनि बेसर बिबार एसडि चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। गोजोननाय थाबाय आरो नोंथां जोंनि मानगोनां गवालपारा जिल्लानि दुलाराय बर' फरायसानि गेजेरावबो बिथाङा बिबान मावबोनाय मानोना आखस खाख्लारि नोंथांखौबो बरायबाय। गोजोननाय थाबाय। दा आङो सोंनो लुबैदों बिजुलि ब्रह्म नोंथाङा बबे समाव माने बै सिफुं जायनाखि बर'नि सिफुं गुदुं बा बाथौ सिरि बा बे बेलायाव नोंथाङा एसेबां माने मिलौहाब देंखोनि बे सिफुंखौ माब्ला बहा फोरोङामोन बा नोंथाङा सोरनिफ्राय लायामोन बे फोरोंथाइखौ बेखौ खिन्थाना होबा एसे मोजां जायो। खुलुमबाय बेसर बिबार एसडि चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि फारसेनिफ्राय खुलुमनायखौ बयनिसिमबो हरग्रोनाय जाबाय। नोंथांनि सोंनाय बायदि आं फिननाय होनोसै। आं थांनाय 2015 मायथाइनि जानाखि जुलाइ दान बे समावहाय जोंहा फरायसालिया बन्द' थायो। बे समाव आङो सिफुं सुनायखौ सोलोंजेनदोंमोन आरो बे समावहाय फोरोंगिरि महरै जोंनियाव दङमोन बिजनि हालामनि सासे हारिमु बिथिंनि सासे रोंगौसार सुबुं सार बिनय ब्रह्म बिथांनिफ्राय आङो सिफुंनि सोलोंनायखौ जागायजेनदोंमोन। नंगौ आंबो बिनय ब्रह्म बिथांखौ एसे लोगो मोनदों समाव एखनबा क'क्राझार थांनाय समाव लोगो मोनदों। जोबोद गोख्रों बिथाङाबो आरो निस्सय नोंथाङा बे बिथांनि बादिनो गोख्रों जागोन बेखौ आङो मिजिंथिदों आरो बे बेलायाव आरोबाव सोंबावनो लुबैदों बे बर'नि सिफुं जायनाखि गुदुंबा बे गुदुंबानि महराव मा देंखो थायो हाबनानै सानना लाबाय जों सारेगामा बा धा निसा बे बेलायाव बा गुदुङाव बबे सा बबे रे बबे गा बे बेलायाव एसे मिथियोब्ला एसे मोजां जायो आरोखि। जेरै आङो सोलोंनानै मोनबोदों बेखिनिखौ आङो फोरमायनानै होनोसै। बे जोंनि बर'नि सिफुं गुदुंबा बयबो मिथिगौ बर'नि सिफुङा नैबे जा आखाइखिनिनि गुदुं बियो दस्राफोरनि रुजुनायाव मोनबाल' होननानै मिथिगौ। दस्रा जेनेरेल सिफुंफोरा बेवहाय 6था थायो। दा बेवहाय जोङो सिगाङावहाय जों खोनाबोनाय बायदिब्ला बा जोंनि फोरोंगिरिफोरा खिन्थानाय बायदिब्ला बेवहाय बेनि सोदोबखौ जोङो गारांखौ थरि ररि रथ बिदि सोलोङोमोन होननानै खोनादों। नाथाय दा आथिखालावहाय माखासे दुलाराय बर' हारिमु आफादनि जायफोर दैदेनगिरिफोर बा हारिमुनि रोंगौसार सुबुंफोर बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों बर'नि बे सिफुंखौ माने दस्रा माने जेरैहाय हिन्दुस्तानी देंखो बेफोरजों गोरोबहोनो थाखाय बयबो सोलोंनो हानाय जाथों होननानै बैसोरजों गोरोबहोनायाव बेवहाय मोनबा देंखोखौ जोङो मोननो हादों। बेवहाय गोरोबहोनानै बेयाव सा रे गा पा धा आरो गोजौ सा बे मोनबाखौहाय बर'नि सिफुङाव दङ होननानै बुंदों आरो। गोजोननाय थाबाय। दानिया रायलायनाय गेजेराव आं एसे बुंनो लुबैदों बारदै सिख्ला जाय बारदै सिख्लाया काम'नि कुमार नार्जारि बिथांनि दैदेननायाव मोनसे एवार्ड लाबोनो हादोंमोन। बर' जाथिखौ माने गोजौआव दैखांनो हादोंमोन हारिमुनि बेलायाव। बारा बिथांजों लोगोसे माने जोंनि गवालपारा जिल्लानि दैखुमफ्लानि सतिक दैमारि बिथाङा दंफायोमोन। दा बे बेलायाव नोंथाङा जेनेबा जोंनाव एसे फोरमायनाब्ला मोजां जायो अर्थात देंखोखौ आरोखि बारदै सिख्लानि देंखोखौ सुंद'नो। बारदै सिख्लानि देंखोखौ आं फोरोंगिरिफोरनिफ्राय जेरैबायदि सोलोंनानै मोनदों बेखौनो दामगोन। नाथाय आङो बे खोथाखौ बुंग्रोनो लुबैयो जे जोंहा जायगा लानानै देंखोफोरा एसे एनै फाराग दङ होननानै जों मिथिनो मोनबाय। दुधनैनि जेरैहाय बारदै सिख्ला आरो जोंनि हजों बिटिआर बा बड'लेण्ड हालामनि जेरखम बारदै सिख्ला एसे एनै डिफारेन्स दङ होननानै जों मिथिनो मोनदों। दा आं जेखौ रोंदों आं बेखौ खिन्थाना होनोसै।
बेनो रिपिट जाफिनबाय थायो नंगौ आंथ' बाबा बिखा गावनाय बायदिसो मोनबाय आच्छा नोंथाङालाय बोरै मोनखौ जोबोर मोजां नांदों जुदिও डिफारेन्सा दङ नाथाय मेल'डियाथ' आरो देंखोआव थाखायोनोखा दा बिथाङा जिखिनि दामना दिन्थिबाय जोबोर मोजां नांदों आरो थेंक इउ